बिटिआर बर' लाइमोनफोरनि गेजेराव सासे जाफुंसार जानो हादों। नेहेमिया नार्जारिया सिलचर मेडिकेल कलेजनिफ्राय MBBS डिग्री उथ्रिसारनो हाबाय। चिरां जिल्ला भारत भुटान सिमना गोथौ ओनसोलाव फाथाबारि गामिनि थागिबि मर्निं शंकर नार्जारिनि फिसाज्ला नेहेमिया नार्जारिया गोब्राब नाजाथाबनायनि गेजेरजों सिलचर मेडिकेल कलेजनि सोलोंथायारि बोसोराव 2018-23 बोसोरनिफ्राय MBBS डिग्री उथ्रिसारना डक्टर जानो हाबाय। बिथांनि जाफुंसारनाया चिरां जिल्ला नाङैनो रंजानायनि दोहौ लाबोनायजों लोगोसे लाइमोननि थुलुंगाखां होदों। मख'नो गोनांदि नेहेमिया नार्जारिया क'क्राझार UN एकाडेमि फरायसालियाव थाखो 11 आरो 12 खौ सोलोंथाइ बोसोर 2016-18 बोसोराव उथ्रिसार जानानै सिलचर मेडिकेल कलेजाव MBBS डिग्री लादोंमोन। बाक्सा जिल्लानि गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव दासान्दि इंराजि, सानखान्थि, फिजिक्स, केमिस्ट्रि आयदानि थाखाय 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd आरो DLED थानाय जानांगोन। लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दान बान्थाखौ 10 निफ्राय 20,000 रां, 10 निफ्राय 30,000 रां आरो 8 निफ्राय 14,000 रां होनाय जागोन। गोसो गोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 600004388282 आव WhatsAppनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन। नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन। बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन।